सेरनै दं माथो रोमोलायबाय बिलाइआ हनै एसेनिखौल' बोखानांगौना नों बेदर जाना दानाबा दानथ' बेदर लांफैदां आरो बेयावबो दङ गोजौआव मुलाया खावथं बाजार ना ओइ हरिनागुरि खावथं बाजार बियो बाजार खालामफैदों बेसेबां बिलाइ लावफ्रालाय लकेला माबायदिखौ होनो लकेल गामिनिखौ लकेल होनो खाथ्रा बे फायखारिया खाथ्रा फायखारिया बियो खाथ्रा फायखारि बियो खाथ्राखासो फायखारिया जानला मोनला नंखाया